हेल' फ्रेन्ड्स खुलुमबाय नायगिरि नोंथांमोनखौ गासैखौबो सिनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। दा माखासे गोदान भिउवार्सफ्रा कमेन्ट खालामदों आरोखि आदा रेलवेनि ग्रुप डि साख्रिनि एप्लाइ खालामनाय भिडिअ लाबो होननानै। दा बिनि थाखायनो आङो नोंथांमोननि गेजेरावहाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय लोगोफोर। दा नायलांबानो जाबाय नोंथांमोना माबोरैहाय जोंहा रेलवेनि ग्रुप डि नि साख्रिनि अनलाइन एप्लाइ प्रसेसखौ मबाइल फननि गेजेरजों बानायनानै लानो हायो। दा जोंहा 32,000 प्लास भेकेन्सि दङ लोगोफोर। दा बेनि अनलाइनाहाय 23 जानुवारिनिफ्रायनो स्टार्ट जादों आरो बिनि अनलाइन प्रसेसाहाय माला जोबगोन, फैबाय थानाय जोंहा फेब्रुवारिनि 22 तारिखआव जोबगोन दै लोगोफोर। दा थाबैनो खालामना लाबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामजासे नायलांबानो जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामना नायोब्ला अनलाइन खालामनाय प्रसेसखौहाय नोंथांमोना रोंनाय नङा। बेनिखायनो नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामजासे नायलांबानो जाबाय। आङो दा नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप अनलाइन खालामनाय भिडिअ प्रसेस दिन्थिलांबाय दङ। दा जोंहा अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना नैबे RRB रेलवे रिक्रुटमेन्ट बर्डनि अफिसियेल साइटआव फैदो लोगोफोर। दा बेनिफ्राय नैबेयावहाय बेबायदि अफिसियेल साइट मोनगोन नोंथांमोना, बेबायदि मोनगोन आरोखि। नैबेनो जोंना नैबे फार्स्टनियानो बेहाय एडभार्टाइजमेन्ट फाइल मोनगोन आरोखि। डाउनलड खालामोबा बेहाय क्लिक खालामोब्ला बेनो जोंना एडभार्टाइजमेन्ट फाइलाहाय बे रेलवे ग्रुप डि नि साख्रिनि बे 32,000 प्लासनि एडभार्टाइजमेन्ट फाइला बेनो आरोखि। ओमफ्राय नैबे सेकेन्डनियाहाय नैबे मैया आं खिन्थानायमोन मिनिस्ट्रियेल एन्ड आइसोलेटेडनिमोन, बियो मैया जोब्बाय बिनि अनलाइन एप्लाइ प्रसेसाहाय। दा आं मैया बुंहरखादोंमोन बेनिखौबो। दा बेयावनो फैबानो जाबाय नोंथांमोना बे अफिसियेल साइटआव। बेनिफ्राय नैबेहाय राइट साइडआवहाय गोजौआवनो नोंथांमोना नुदों जानांगौ। फार्स्टआवहाय नोंथांमोना नैबे एप्लाइ लिरनायावहाय नोंथांमोना खेबसे क्लिक खालामना होबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना एकाउन्ट दंखायोबा नैबे अलरेडि हेभ एन एकाउन्टआव होदो। ओमफ्राय एकाउन्ट गैयाब्ला नोंथांमोना गोदान रेजिस्ट्रेसन खालामनोब्ला नैबे क्रिएट एन एकाउन्टआव क्लिक खालामना होबानो जाबाय आरोखि। दा आं बेयाव खेबसे क्लिक खालामबाय, बेनिफ्राय नै बेबायदि ओंखारगोन आरोखि। दा नोंथांमोना बेखौ नैबे राइट साइडनि खनायावहाय नैबे सानजाबावबो दानना होनो हागोन, नङाब्ला नोंथांमोना अकेबो होनो हागोन आरोखि। दा बेवहाय जेबो प्रब्लेम गैया। दा नोंथांमोननि फेसआ बेबायदि जाबाय आरोखि। बेनो अनलाइन खालामनायनि स्टार्टिं प्रसेस आरोखि, बेयो स्टेप। दा नोंथांमोना नै बेवहाय क्रिएट एन एकाउन्ट नुदोंना, बेवहाय दा नोंथांमोना मा होनांगोननो, बेहाय काउन्ट्रि अफ नेसनेलिटि, बेवहाय नोङो बबे रायजोआव थायो बेखौहाय होबानो जाबाय। नोंथाङा इण्डियायाव थायोबा इण्डियाखौ होदो। बेनिफ्राय नोंथांनि बेहाय फुल नेमखौ होबानो जाबाय आरोखि लोगोफोर। आं दा बेवहाय फुल नेमखौ होबाय। डाबल होनांगोन दै लोगोफोर, खेबनै होनांगोन। बे गोजौआवहाय मोनसे, बे गाहायावहाय मोनसे होनांगोन आरोखि। नोंथांमोना खेबनै साबमिट खालामनांगोन। बेनिफ्राय नोंथाङा नै बेवहाय हेभ एन्ड चेन्ज इउर नेम, नोंनि नामखौ सोलायगोन नामा होननानै बेवहाय सोंदों, कुइसन खालामदों नोंनावहाय। दा नोङो नोंनि नामखौ सोलायगोनबा नोंथाङा येस होनानै होबानो जाबाय। फिउचाराव सोलायगोनबा आरोखि। बिनिफ्राय नोंथाङा जेबो फिउचारावहाय सोलायनांगौ गैयाब्ला, नोंनि नामखौ सोलायनांगौ गैयाब्ला नोंथाङा न' होनानै होबानो जाबाय। दा नोंथांमोना बेखौहाय गावबा गाव चयस खालामनानै लाबानो जाबाय आरोखि। येस न' नोंथांमोना बेखौ चयस खालामबानो जाबाय। दा आङो बेहाय आंनि नामखौ सोलाया नालाय आं न'खौ सेलेक्ट खालामबाय आरोखि। ओमफ्राय नोंथाङा नैबेवहाय डेट अफ बार्थखौहाय सेलेक्ट खालामदो आरोखि। बेवहायबो डाबल खालामनांगोन दै लोगोफोर, डेट अफ बार्थखौहाय डाबल खालामनांगोन। नैबेवहाय नै क्लास 10 पासनि मेट्रिकुलेसननि मेट्रिकनि नोंनाव सार्टिफिकेट मार्कशिट लिस्ट बेहाय बिखादों, बेवहाय लिरना होखादों। बिनि डेट अफ बार्थखौहाय नोंथाङा होबानो जाबाय आरोखि। बेनिफ्राय नोंथाङा गावबा गावनि जेन्डारखौहाय सेलेक्ट खालामबानो जाबाय। बेवहाय मेल बा मेल, फेमेल बा फेमेल नोंथाङा सेलेक्ट खालामना होबानो जाबाय आरोखि। बिनिफ्राय नोंथांनि बिफानि नेम, बेखौहाय नोंथांनि बिमानि नाम, बेखौहाय नोंथाङा बेवहाय इनबक्सआवहाय नोंथाङा फिलआप खालामनांगोन। बेनिफ्राय आङो दा बेवहाय बिमा बिफानि नामखौहाय बेवहाय माबाबाय आरोखि, होबाय आरोखि, फिलआप खालामबाय। दा नोंथाङा इमेल एड्रेसखौ होबानो जाबाय, मबाइल नाम्बार एक्टिभ थानाय इमेलखौहाय। बेनिफ्राय आङो दा बेवहाय आंनि जिमेलखौबो होबावबाय लोगोफोर। बेवहाय ओमफ्राय नैबेवहाय नोंथांमोना नुदोंना, बेवहाय नोंथांमोननि जिमेलावहाय नोंथांमोना खेबसे अटिपि हरनांगोन आरोखि। नोंथांमोननि जिमेलाव अटिपि फैगोन, वान टाइम पासवार्ड। बेवहाय जेनेरेट इमेल अटिपिआव नोंथांमोना क्लिक खालामना होबानो जाबाय आरोखि। बेनिफ्राय नोंथाङा नैबेवहाय गाहायावहाय फैनानै मबाइल नाम्बार मोनबावगोन। बेवहाय मबाइल नाम्बारनि अपसनावहाय बेवहाय मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना फिन खालामना होबानो जाबाय। दानिया नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ फिन खालामनायनि उनाव बेवहाय मबाइल नाम्बार अटिपिआवहाय जेनेरेट खालामना होबावदो। बेवहायबो नोंथांनि मबाइलावहाय वान टाइम पासवार्ड फैगोन। बेनि उनाव नोंथांमोना नैबेवहाय आधार नाम्बारखौ होबानो जाबाय, आधार भेरिफिकेसनावहाय। दानिया आधार नाम्बारखौ होखांनायनि उनाव बेवहायबो खेबसे नोंथांमोना
आदार OTP जेनेरेल खेबसे हरबावदो नोंनि आदाराव रेजिस्टार मबाइल नाम्बारावहाय आदारनिफ्राय नोंथांनाव OTP होबावगोन वान टाइम पासवार्ड बिनिफ्राय नोंथाङा भेरिफाइ खालामना होबानो जाबाय आरोखि भेरिफाइ खालामखांनायनि उनाव नोंथांमोना मा खालामबावनांगोन नोंथांमोना नैबेवहाय नुदोंना I do not have आधार कार्ड बेवहाय नुदों नोंथांमोना बेखौ जेबो खालामनाङा दायो लोगोफोर नोंथांमोना नैबे टिक बक्सआवहाय होबानो थिक जाबाय बेयाव टिकसिन होनानै नोंथांमोना ओरै बोखोनानै नैबेवहाय पासवार्ड होदो आरोखि नोंथांमोना जे रोखोम लिरो नोंथाङा पासवार्डखौ खेबनै लिरबानो जाबाय जेनेबा नोंनि नाम लिरदो 1 2 3 हेस बायदिसिना लिरबानो जाबाय आरोखि नोंथाङा मा पासवार्ड दोनो गोसोआव थानाय बायदि पासवार्डखौ होनानै लाबानो जाबाय बेनिफ्राय नोंथाङा नैबे टिक बक्स नुदोंना नोंथांमोना I am not a robot बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामदो बेनिफ्राय नोंथाङा नैबे गाहायथारावहाय प्रिभिउ एन्ड क्रिएट एन एकाउन्ट बेवहाय नोंथांमोना प्रिभिउ मानि नोंथांमोना नोंनि माबा डकुमेन्टस नोंनि गासै डिटेल्स बेखौहाय नों फर्मावहाय साबमिट खालामनायखौ नोंथाङा नुगोन आरोखि नायफिननो हागोन ओमफ्राय नोंथाङा नायफिननानै बबेबा मोनसेया मिस्टेक जादोंबा नोंथाङा बेखौहाय मा खालामफिननो हागोन नोंथाङा बेखौहाय दाननानै नोंथाङा होफिननो हागोन आरोखि एडिट खालामनो हागोन आरोखि दा नोंथाङा बेवहाय प्रिभिउ क्रिएट एन एकाउन्टआव होनानै नायनानै लाफिनदो नोंनि होनाया जादोंना जायाखै माखासे डिटेल्सफोराहाय दा नायनानै लाफिननानै नोंथाङा साबमिट खालामना होबानो नोंथांनि अनलाइन खालामनाय प्रसेसाहाय जाबाय आरोखि दा बेबायदि खालामना लाबानो नोंथांमोननि बे रेलवेनि अनलाइन एप्लाइ खालामनाया मबाइल फननि गेजेरजों नोंथांमोना एप्लाइ खालामना लानो हागोन आरोखि बिनिफ्राय नेक्स्ट स्टेप नोंथांमोना मोनबावगोन आरोखि नोंथांमोननि जेरोखोम माखासे डकुमेन्टस मार्कशिट एडमिट रेजिस्ट्रेसन बिदिनो आधार कार्ड बायदिसिना डकुमेन्टसफोरखौहाय नोंथांमोना आपल'ड खालामनानै होनांगोन आरोखि दा आपल'ड खालामनानै होनांगोन ओमफ्राय नोंथांमोना बेखौ आपल'ड खालामनानै साबमिट खालामखांबा नोंथांमोना मोनसे एक्न'लेजमेन्ट स्लिप मोनगोन बेखौहाय नोंथांमोना लाखिनानै दोनबानो जाबाय फिउचारनि थाखाय बेखौ नांगौ आरोखि दा बेजोंनो नोंथांमोना एडमिटबो मोननो हागोन आरोखि फिउचारावहाय दा नोंथांमोना मिन्थिबाय नङा होमबा लोगोफोर माबोरैहाय रेलवेनि अनलाइन एप्लाइखौहाय मबाइल फननि गेजेरजों गोरलैयैनो इजि प्रसेस खालामना लानो हायो दा नोंथांमोना बेबायदिनो इजि प्रसेस मबाइल फननि गेजेरजोंनो जोहैनो एप्लाइ खालामना लाबानो जाबाय लोगोफोर दा बेनोमोन आरोखि लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं बे भिडिअखौ कमेन्ट बक्सआवहाय बुंहरनायखाय आं लानानै फैनाय जाबाय लोगोफोर दा नोंथांमोना मबाइल फननि गेजेरजों बेबायदिनो गोरलै प्रसेसयैनो एप्लाइ खालामना लाबानो जाबाय दा जायफोरहा जबाव इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना बेबायदिनो एप्लाइ खालामना लाबानो जाबाय आरोखि थ' लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन दिनैनि थाखाय एसेयानोसै थेंक इउ फर वाचिं नाइस टु मिट इउ बाय बाय एन्ड टेक केयार